खुलुमबाय। दिनै शुक्रबार बाराय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय। नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदोंब्ला लाइक खालाम आरो साबस्क्राइब खालाम। नोंथांमोननि थाखाय दासिमनि मोननैसो गोदान खौरां लानानै फैलायबाय। दानिया फै जोङो दिनैनि गाहाय रादाबाव। गोबां जुब जुब थाद'नाय गैयै अखा हानायावहाय थांनाय मोनायावहाय गसाइगाव ओनसोलनि भरपुर बिसिडिसिनि सिङाव थानाय जियागुरि आरो जाम्बुगुरि सेंमारिनि मेन दंफांनि दालाङा बायनानै थांबाय। दा गोबां हान्था मेला खालामग्रा फरायसाफ्रा गोबां उसुबिदायाव गोग्लैनो गोनां जाबाय। बेयावहाय जाम्बुगुरि एमइ स्कुल, हाइ स्कुल आरो नट्रेडेम इंलिश मिडियामाव थांग्रा फरायसाफ्रा गोबांथार जाल्लायाव गोग्लैनो गोनां जाबाय। बिनिखायनो दा बिटिआर सोरखारखौ थाबैनो नायफामफिननानै बे दालांखौ बानायनानै होयोब्ला हामगौ होननानै गासै गार्जेन आरो हान्था मेला खालामग्राफ्रा सरखारनिसिम खावलायदों। बेयाव थांग्रा गामिफोरनि मुङा जाहैबाय सिंगिमारि, नयानगर, बरबादा, ससगथ, बामिनि जरा, खान्थालगुरि, जियागुरि, फाथरफारा, गमना आरो गोबां गामिनि फरायसाफ्रा जाम्बुगुरि एमइ स्कुल आरो हाइ स्कुल आरो गावसुलका नट्रेडेम इंलिश मिडियामाव थाङो। दा बिनिखायनो दा सोलिबाय थानाय इउपिपिएल सोरखारा नायबा हामगौ होननानै बिथांमोनहा सरखारनिसिम खावलायहरदों। मानोना सिगां बिपिएफ सोरखारा नायसनबोआखै, दानि सरखारा नायसनब्ला हामगौ होननानै गासै गार्जेनफ्रा सरखारनिसिम खावलायहरदों। मोनसे फोसावनाय 12 जुनावहाय जानो गोनां मेडिकेल डिपार्टमेन्ट एबा हेल्थ डिपार्टमेन्टआ 4 ग्रेडनि साख्रिनि आनजादखौ फासयनाय जाबाय। रायजोनि बोथोर गाज्रि जानायखौ लानानै आसाम सोरखारा बन्द फोसावनानै होनाय जाबाय। बिथांमोना फैगौ 3 जुलाइयावहाय खुंफिननाय जागोन होननानै फोसावनाय जादों। दुलाराय बर' फरायसा आफादा आसाम रायजोआवहाय गोबांथार दैबानाजोंहाय खस्थ' जानाय सुबुंफोरनि थाखाय भारत सरकारनिसिम मोनसे प्रेस मिटनि गेजेरजोंहाय खावलायहरदों। एमारजेन्सि 20 कौटि पिएम फान्डनिफ्राय होनांगौ होननानै। मानोना भुटान रायजोनिफ्राय भारत रायजोआवहाय दै हगार हरनायनि जाहोनावहाय आसाम रायजोनि सुबुंफोरा गोबां खस्थ'आव भुगिनो गोनां जाबाय। बे खस्थ'निफ्राय रैखा मोननो थाखाय एमारजेन्सि रिलिफ फान्ड होनांगौ होननानै भारत सरकारनिसिम नारसिन हरदों। मोनसे दुखुनांथाव खौरां। साननैसो सिगां मिरुनि रैखाथि मन्त्रि राजनाथ सिंहआ अग्निपाथ एबा अग्निवीर साकरि थिसननायखौ फोसावनानै होदोंमोन। बेखौनो लानानै एमपि राजस्थान, हारियाना, बिहार गोबां जायगायावहाय लाइमोनफोरा सोमावसारदों आरो बेखौनो लानानै बिहारनि माखासे लाइमोनफोरा ट्रेन सावनानै होनाय जादों। मानोना बे साकरिया टेम्परारि बायदि 4 बोसोरल'। बेखौनो लानानै माखासे लाइमोनफोरा खुद्रिसारनानै भगलपुर, नयदा बे ओनसोलावहाय ट्रेन सावदों होननानै खौरां मोननाय जादों। बेजों लोगोसे दिनैनि रादाबा एसेनोसै। रादाबखौ जोबनायसिम खोनासंनायनि थाखाय बयनिसिमबो साबायखर थाबाय। जै बर' हारिनि जै।